हजाय जिल्लानि सिङाव थानाय बेलथरा दिमुरु फोथाराव बर' कसारी अनसाय हायुङारि खुंथायनि 2021-22 बाजेट होनायखौ दिनै हजाय जिल्लानि सिङाव थानाय बेलथला दिमुरु फोथाराव 5 लाखनि रंजासालि एबा जिरायसालिखौ लुफुंनो थाखाय गिबि खुन्था गायसननाय हाबाफारियाव नुजाथिफैयो बिकेडब्लिउएसिनि मासिगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि आरो बिकेडब्लिउएसिनि इएम प्रदीप सरगियारि बिथांमोना। हजाय जिल्लानि रायजो राजाफोरनि हानि जेंना आरो सोलोंथाइनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै बिकेडब्लिउएसिनि मासिगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारिया फोरमायो। लोगोसेनो बे हाबाफारियाव गोबां माहारियारि आफादफोर जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो हजाय जिल्लानि गासै रायजो राजाफोरा जयै नुजाथिफैयो। खुलुमबाय निउस चेनेलनिसिम। दिनै हजाय जिल्लानि सिङाव थानाय बे बेलतला बाजार खाथियाव जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बाजेट थांनाय बोसोरनि 2001 आरो 2022नि जा फाइनान्सियेल बाजेट, बे बाजेटनि जा अनसुंथाइ जोंनो होदोंमोन बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिम, बेखौनो 5 लाखनि बर' कमिउनिटि हल बे पिएनएडि डिपार्टमेन्टनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय होनाय जादों। आरो बे जिहेतु जायगायाव हानि जेंना आरो बेयाव गोबां फरायसालिनि जेंना, जिहेतु बर' कसारी अनसाय गाव हायुङारिखौ बिथांमोना आसा खालामदों, स' बे जेंनाफ्रा सुस्रांजागोन होननानै बेनि समाव बे बेलायाव बिथांमोननि जा हानि जेंना बे दङ। फरेस्ट राइटनि जाफोर एक्ट, बे एक्टनि मथे जोङो खामानिखौ मावगासिनो दङ जे ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स रिकगनाइजेसन अफ फरेस्ट एक्ट 2006 बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय डक्टर अर्नज पेगु नडेल डिपार्टमेन्टनि मिनिस्टार बिथाङा आंनो बिबान होदों सारा आसामनि हाबाफारिखौ मावनो, इमप्लिमेन्टेसननि बे फरेस्ट एक्टनि इमप्लिमेन्टेसनखौ मावफुंनो थाखाय बेखिनिखौ मावगासिनो दङ। दा हियारिंबो जाखांबाय, बिथांमोननिसिम माखासे क्लेमेन्ट दंमोन, ओमफ्राय बिसोरो बिथांमोननि गेजेर मादाव 8000सो क्लेमेन्ट दंमोन। क्लेमनि मादाव गासै सुबुं न'खर हिसाबै 9 फेमिलियाल' मोनदों आरो माखासेखौ रिजेक्ट खालामदों, बे रोखोमै दं। आरो बेखौ रिभिउ थांनाय 6 जानुवारि बे रिभिउ खालामनानै गासैखौबो जायफोर रिजेक्ट जानाय आरो जायफोर केन्सेल जानाय बिथांमोनखौ रिभिउ खालामनो थाखाय बिथोन होनाय जादों आरो बे हाबाफारिया जागासिनो दङ। आरो जाफोर माने आद्रा थालांनाय खामानि जाफुंगोन। बे दानि सोरखार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सिएम बिथांनि दैदेननायाव जा सरकार, बिथाङा गोसो गुदुं दं आरो बिथांनि गोसो बोलोजों जोंबो खामानि मावगासिनो दङ, बेखौ जों नाजागासिनो दङ। थांनाय जाफोर फरेस्ट एक्टनि माखासे थासारि गुलाय गुजाय बेखौ थि खालामनो थाखाय आरोबाव रिभिउ मिटिं हांख्रायदोंमोन थांनाय 12 जुन बा 12 जुनाव, बेखौ जाफुंनो हायाखिसै। दैबानानि जेंना दं सारा आसामावनो, बेखौ लानानै दा थिग खालामनो हायाखै। नैबे समनि गेजेराव जोङो रिलिफ मोनोबा सिएमखौ बुंनानै जोङो रिभिउ मिटिंखौ थि खालामगोन आरो थाबैनो मोनफुंनायनि खायदाखौ हाबाफारिखौ लागोन होननानै जों आसा दं। गिबि गिबियावनो आं आर'नाइ रिपर्टारनिसिम खुलुमनाय जासिबाय। आं जाहैबाय हजाय जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि। जों दा गोदानै जिथु मोनजेननो हानाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जिथु 5 लाख रांनि जिथु अनसुंथाइ मोननाय, नैबे 5 लाख रांनि अनसुंथाइ मोननायखौ जोंनिनो जिथु बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिथु चेयारमेन जोंहा डक्टर गाम्बारु मोसाहारि सारानो गावनो बेखेवफैदों। जों गोजोननाय मोन्दों। फैबाय थानाय समाव जोंनि नैबे 5 लाख रांजों जाहाथे जों न'खौ मोजाङै मोजां लुफुंनो हायो आरो बेखिनि न'खौ लुफुंनायाव जिखिनि जों 5 लाख रां मोननाय अनसुंथाइ, बेखौ जाहाथे जोङो खामानिखौ मावजोबनायनि उनाव रांखौ जों मोनफुंजोबनो हायो, जों आसा दं मोनफुंगोनबो होननानै। आरो फैबाय थानाय समाव नैबे जिथुनाखि जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जिखिनि समस्ति वाइसै जा बा जिल्ला हिसाबै जा जिखिनि जेरैबायदि जोंनि बर' दिदोम थानाय जिবিলাক जोंनि बर'फोर दङ, बेखिनि जायगाफ्राव जाहाथे जों जेसेबांखिनि मोननो गोनां बेफोर फान्डफोरखौ जोंबो रिलिज मोनबाय थागोन होननानै जों आसा दङ। दा बेनिखायनो जोङो नैबे दिनैनि जिथुनाखि बाव गिबि जोंहा काउन्सिलखौ मोनजेननाय गिबि जिथु 5 लाख रां जोंनि बर'फोरनि रंजासालि बा जिरायसालि जोंनि गथाय जोंनि हजाय जिल्लानि
नैबेयाव जोंहा गोजोननाय दङ जाहाथे फैगौ समफ्राव जोंनो बेबादिनो जोंनि काउन्सिलनिफ्राय जोंनि जेবিলাক दैदेनगिरि बिथांमोन गेदेमा बिथांमोन दं बिथांमोना जाहाथे जोंनो फान्डफोरखौ रिलिज होनानै जोंखौ थांनानै थानायनि थाखाय मोनसे सुबिदा होयो जों बिनि थाखाय बिथांमोनखौ जों गुरै खावलायनाय थागोन।